Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बयबो बरायहरनाय थाबाय आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे ब्लग लाना फैलायबाय बे ब्लगानो जाहैबाय माबा आरोना हांसो ओंख्रि संनो नागिरदों आरोना जोङो हांसो जोगोनार ओमफ्राय स्कस नायलांबाय थादो आरोना लोगोफोर थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओंख्रिफोरखौ देखायलांबाय थानोसै माबायदि सङो नायलांबाय थादो लोगोफोर नै बेयाव दङ हांसोजों माबाजों संसिगोन आरोना जोङो जोगोनार स्कस ओमफ्राय हांसो संनोसै नायलांबाय थादो लोगोफोर बेयाव ना पियास लाबाय सामब्राम गुफुर लाबाय बेयाव हाइजें पासफुरन ओमफ्राय दा देखायलांबाय थाबावगोन मस्लाफ्रा नायलांबाय थादो लोगोफोर सावगासिनो हांसोखौ जोंना सोला हांसो गोदागासिनो हांसोआथ' गोरा जायो नालाय बेखौ रुना लाग्रोनोसै जोङो खेबब्रैसो स्टिमारि होग्रोनोसै बे उनाव संलांबाय थानोसै नायलांबाय थादो लोगोफोर देखायलांबाय थानोसै नायलांबाय खानबाय संगासिनो नायलांबाय था हांसोखौ होबाय दा गोसो होथारदों संनाया गोसो होनानै संनानै दा गोथाव जाया मोनबाय गोथाव जाखायो बेना संनाया नाथाय ओंख्रिफोरा गोथाव जाखायो गोराबो जाना बिराद जागासिनो माने मोजां मालाय मानसिफ्रा खुमब्राजों जायो जोंहा जोगोनार स्कसजों जायाखै जोगोनारजोंनो जानांगौ Cái này vừa bột này, tôi làm cái này bột ra này được. Sama deh, nomor 2. Itu sih, aduhnya apa rasanya? Banyak tuh, mana masuk ah? Terus karena kan, kalau mau, sebenarnya seperti itu.
आलु होआखै माबे मा मा बानायो ओमफ्रायो काउन्टारखौ नायखाना नांलायो ओमफ्राय सामान सफैदों फ्लिपकार्टनिफ्राय मेकआप बिराद मेकआप आखियोना इयो मा माथाय आंथ' मिथिलायलाहाय माबायदि मेकआप थाय नायनांसिगोन मा माइसुनि नै बेखौ नायनांगोन आरो नै होलाय दुनालाय नायनायब्रा दे खेव नायनाय माबायदि खेव आं माला आया बोरै खेव मस्ला होनसै आं एबार मस्ला होनसै एबार मस्ला होबाय दा लोगोफोर मस्ला होबा मस्ला होनानै बिदि फैबा बिदि जाबाय नाय लोगोफोर मालाय मेकआपआ सफैबाय जोंना मेकआप सफैदों माबायदिसै लगायनायलाय एसे लगायनायदों लगायनायसै आं लोगो मेकआपनि मोजां ना मोजां दालाबो खालामदों फाउन्डेसन बेयोहाय ना अबावबा बिलाइखौ फुरुंदोंरा मोजांथार ना नाथाय स्लिम नुलायलायबाय दे जाब्रा मस्ला होखांनानै होनोसै टमेट' लाना टमेट'फ्रा नै बियो हांसो रुनायमोन बिदै बेखौ होनसै गेसा बेयाव संजोबना होदो गेसा बेयाव संजोबना गोथावा मोनजासे दै होखानोसै ओंख्रिबो एसे ओंख्रि टाइपबो एसे बाजि टाइपबो एसे ग्रेभि आरो एसे बिदै थेब थेब होनो नामा बेखौ ना बिदै थेब थेब आरो जेनेबा बिदैबो होआ सिगोराफ्रा मोनजासे बेखौ खोबना दोनथ'नोसै बेखौ गोदै जासिगोन खोबना दोनसै जानाय नायदो जाराव नोङो दिनै जाखाबाय दा मोननोसै सोरबा बिहामजो लांदो बेखौ गोथाव ओंख्रि संथारो सोरबा फसायदोंबा लांफैदो मोनबाय जोंना ओंख्रिया मोनबाय लोगोफोर नायदो नायदो
एसेसो जादों आरोना जाखांबाय जोङो दाना जानायखौ मोजां हारा जासै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला थेंक इउ गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय